पुलिस माबा ट्रेनाव ओइ बे राना होननाया इसानि बियो बेयाव थाङोमोन ना ओमफ्राय ट्रेनावनो ओंखाम रानग्रा आरो बियो मानसिया ओमफ्राय ओंखाम रानग्राया नानिनि फट' सट' हरखाजोबनानै दोनहरजोबदों ना जा ओमफ्राय आरो अबे ट्रेनाव ओंखाम रानग्राया हमनानै मोनबाय दा सिनायजोब्बाय नालाय माने ट्रेनाव ओंखाम रानग्राया हमदों जाहैबाय बियो मोननानै दोनबाय ओमफ्राय पुलिसनो जों माबा खोन्थाहरबाय थाखादोंमोन नालाय फटकजों बिजों सब मिलायजोब्बाय पुलिसा लाखिबाय मिलायनानै मोनबाय दा ओमफ्राय पुलिसा थानायाव दोनबाय बिसोरखौथ' मोनासै नालाय बे हारसिंखौल'सो जोंहानिखौल'सो मोनबाय साबैसेमोननो बिसोरलाय बिसोर साब्रै हिनजावफ्रा साब्रै हौवाफोर सासे हौवाफोर सासे हिनजावफोर साब्रै बिसोरखौ मोनासै बर' गोजामोन नामा गासिबो बर' नङा बेलेग जाथिसोमोन ओमफ्राय दा नोंसानि फिसाजोखौ दा न'आव मोनबाय ना ओजों दङ दङ दा पुलिसफोरखौ लायनो खोन्थाबाय पुलिसफ्रा लायसिगोन बबेसिम लांनो पुलिसा मा जागा होनखो हेल' प्रान्जल ओइ राना बुंदों अबाव मोनदों होनदोंमोनलाय खान्थिपुराव हमदों खान्थिपुराव स्टेसन ओमफ्राय दा पुलिसा लाखिबाय नामा पुलिसा बेखौ मोनायावनो हमनानै लाखिदों 11ता ना साराय 10तायाव हमदों बेखौ ओमफ्राय दा माबोरै लाखिदों न'आवलाय खान्थिपुर थानायाव दोनदों ओमफ्राय खान्थिपुर थानायाव दोननानै दा जोंनि सिमलानि थानानिफ्राय हिनजाव सासे ओमफ्राय असि सासे थांदों लायनो माजों थांदों नोंसोरलाय ट्रेनजों थांबाय निउ बङाइनिफ्राय गाखोगोन होमबाथ' गाबोन सबनियासो मोनफैगोन गाबोन सबनियासो मोनफैगोन न'आव होमबा गाबोन सफैगोन गाबोन सफैया गाबोन एसे सहैगोन फुङावसो ओमफ्राय समनिया सफैगोन बिसोरो उल्था थारमाने ट्रेनाबो ओरै उल्था फाल्था बिदि लोगो लोगो खारबाय थायाना लेट जायोना ओमफ्राय हमहोग्राया नोंनि लोगोआनो जाहैबाय हमहोग्राया थारमाने आंनि ओंखाम होग्रा लोगो अरिजिनेल लोगो ट्रेनावनो ओंखाम राननायनि साख्रि मावो ट्रेनावनो मावखायो ट्रेनावनो मावखायो अलरेडि ओमफ्राय आंनि गोदोनि माबाखा पार्टनार आं थांलाय फैलाय खालामखायोना गुजरातआव बेनिफ्राय उनाव आं बेनो वाट्सएपआव फट' हरनानै बे मानसिखौ नोङो नुदों नामा होननानै ओमफ्राय उनाव आं नागिरनो नों आंखौ दसे टाइम खमायहो होननानै ओमफ्राय उनाव बिदि मानायाव बियो ओंखाम राननाय फाजोंनो ओमफ्राय उनाव डाइरेक्ट नुदों ओमफ्राय बेनो फनबो होदों रायज्लायनो हरसे अनजनानो बेनिफ्राय उनाव मानसिया दङ ट्रेनावनो एस डाब्बा 3आव जेनेरेल डाब्बायाव ओमफ्राय इयाव हमनानै ओमफ्राय उनाव ओरैबायदि ओमफ्राय थानायाव फैबावबा थानानो ओमफ्राय उनाव बे ट्रेननि ओंखाम रानग्रानि आं माबाखौ होनानै ओमफ्राय उनाव जों असिया रायज्लायहरबाय बेजों ओमफ्राय रायज्लायनानै हमना दोननो खोन्थाहरबाय खान्थिपुर स्टेसनाव बेखिनियानो नामा होनदों बेखिनियानो ओमफ्राय बाखिखौथ' हमनो हायासैना बाखि मालाय बिसोरना माबा होआखै नालाय एफआइआर होआखै नालाय जानला हमजायाना जानला मोनला हमनो हायाना गावस्राबो उल्था माबा जायो गावसिनि साख्रिनिबो खोथा आरो इबो आरो ओंखाम होग्रायाबो गावहाबो गिदोंसो आरो आंहाबो साख्रिया माबा जागोन नामा होननानै कमप्लेन मोनबाथाय माबा जायोना एसे माबा जालाङोना गिनांगौ जायो ओंखायनोथ' बिदिनो मोनबाय उनाव पुलिसा असिया नों टेनसन लानाङा आंखौ हेल्प होनायनि थाखाय थेंक इउ बिदि नुदों ओमफ्राय नों जेबो हेल्प खालामनायनि थाखाय साबायखर नोंनि थाखाय बिदि होननानै बुंहरदों असिया होमबा आं बेखिनिखौ हगारफिननोसै मोनफिनबाय होननानै आगारबानो जाबाय बेखिनिखौ दे दे